फाग्ला एन्जर मा खालामनानै थाबाय थायो नोंलाय सानसे मानि दहाय फुंनिफ्रायनो दासिमबो कलबो हरा माबो हरा मा खालामनानै थाबाय थायो नोंलाय फाग्ला आरो सिख्लाफोरजों रायबाय थायो नोङो मेसेजबो हरा जेबो हरा आंनो कलबो हरा माबो हरा आंसो हरबोलायनांगौ जेब्लायबो हरबाबो बयफ्रेन्ड थाबाबो बयफ्रेन्ड गैयै बायदि मोनोहाय आं बिदिखौबा बाल मेसेज हरबाबो मेसेजखौबो रिप्लाय हरा कल हरबाबो कलखौबो हमलायलायबावासो दानानैसो हरलायलायबावो आरोबा फनखौनो हरगोरलायबावो आंसो हरलायनांगौ सामफ्रामबो लाजियाबो सोर हिनजावा बिदि फन हरगोरनाय नुफेरखो नोंलाय मालायफोरना मालाय हौवाफोरासो हरगोरो नोंनियावसो आंहा हरगोरबाय थानाय जायो आंखौ फोथायलाय फाग्लिया आंखौ फोथायलाय फाग्लिया गैला थैबाय आङो फाफिनि थाखायनो गावथाराजोब्बाय आङो एथ' बुरजा मानसिफोरा गावग्लिथारबाय आंखौ फाग्लि नोंनि थाखाय मा जाबावनांगौ जाखो आङो फाग्लि सानसेबो रेस्ट थाया बियो कल हरनायानो फाग्लिया सोरबाखि दसे हराबानो फाग्लि मा बोरखांबाय थायो नोंलाय फाग्लि दसे कल हराबानो एथ'बां खेलें बोरखांबाय थायो हौवा मानसिखौ फाग्लि आहा नोंजोंल' रायलायबाय थानांगौ फाग्लि बोरनाय गोनां दसे कल हराबानो एथ' रागा जोङो मानसिनिसो हरखागोन आङो गेम गेलेबाबो सुख गैया एसेबो माबा कल हरै नांलायबाय थायो 12 घन्टा आरो फन हरबाबो मोजां हरलायलाया नांलायबाय थायो फाफिया फन हरबाबो मोजां हरलायलाया सोर हौवाया रायलायनो गोसो जानांगौ बिदिबालाय गेमा जाहोगोन नोंखौ गेमा जाहोगोन सानसे आंसो जाहोगोन नोंखौ सानसे फाग्ला बोरनाय गोनां आंखौसो बिदि बक्सनो फैदों नोङो गावनो बिदि फाग्लाया बुंदोल' नोङो फाग्ला गेमखौ नांगौ ना आंखौ नांगौ आरो गेमखौ नांगौ होनोब्ला दिनैफ्राय आंसो दालायनोसै नोङो फाफसि आंखौ बिदिसो हरो नोङो फाग्लि बोरनाय गोनां एथ' बक्स बाय थानो जायगा मोनाखै नों बेयाव फाग्लि गेमासो देरसिन मानोना नों आंखौ सानसे समाव गारनानै थांखागोन नों जाबाय दान्दिसेनिल' गेमा जाबाय अराय समनि थाखाय गेमा आंनि जिउ देहा सोलेर मानोना गेम गेलेनानैबाबो फैसा खामायनानै हायो फैसा खामायनानै मोननाय रांखौ जोङो जौ लोंनो हायो बियार लोंनो हायो मिथिबायना आरो नांगौ जिनिसफोरखौ बायनानै लानो हायो मिथिबाय बिदिबालाय गेमखौनो हाबा लादों नोङो फाग्ला हौवा गेमजोंनो हाबा जादों नोङो सना बोरै बिदि हाबा जाजालाबायनांगौ मानसियालाय गेमजोंलाय सोरखौ हाबा जानाय नुफेरो नोंलाय गेमजों सोरबा हाबा जाफेरो नामा मानसिया हाबा जायो नामा सोरबाखि रावबो जाफेरा आङो बोरै जालाबायनांगौ बिदिसो जागोनहाय आङो सना बेबि दे सना होमबालाय आंखौ किस खालामहरदो दे जागोन दे सना गासिबावबो खालामजोबथारगोन आङो जा दं गासिबावबो खालामजोबथारगोन आङो दे गासिबावबो खालामजोबथारबाय आं नोंखौ सना गोसोआ खुसि जाबायना मिनिदो दे एसे नोंखौ खुदुमहरनाया मबाइलासो स्लिम खुदुमनानै मबाइलासो खरि नांलायलायबाय मावजि दे बेबि जाबाय दासो गोसोखौ खुसि मोनलायथारबाय आङो गोसोखौ दासो आराम सान्थिनो मावजि जोंनि न'आव फैदोना आं हारसिंसो दङ दहायनिफ्रायनो रावबो गैया जोंनि न'आव आं हारसिंसो दंथारो बाथारबाय आं हारसिङै बरिंनो आयु बहा थांजोबखो बिमा बिफायालाय दखानावसो थांजोबदों मामि पापा मोनहा दा बेलासियावसो फैयानो दा फैनो सोलाबथ'वानो थाब फैयानो दिनै ओंखायनो फैदो मावजि दिनै जोंनि न'आव रावबो गैखाया जोंना मावजि थाब फैदोल' नोङो थाब फैदो आं हारसिङैसोखा मावजि मामि पापा मोनाबो गैखाया दानो फैखानाय नङा बिसोरो दखानावसो थांखादों नालाय शपिं खालामनो बेखायनो नोङो फैदोल' थाब फैदोल' नोङो होनबालाय साबद्रायबायसो होनबालाय मावजि होनबालाय साबद्रायबायसो थांगासिनो दङ नै फान्था एरलाया दसेनो सहैगोन 5 मिनिटानो नाङानो नोंसिनि न'आव सहैनो थाखाय रेडिल' जानानै थाखादों नोङो रेडिल' ओमफ्राय मावजि मा होगोन नों आंनो किस होगोन ना होआ नोंलाय किसखौनो सोंलायलायबावनांगौ नामा नोङो मावजि फाग्ला एन्जर बेखौनो सोंबावलायबावो किसखौलाय होखागोन ना बेखौलाय जेब्लायबो होखायो किसखौलाय मावजि सोंनायालाय माथो जाखो ओमफ्राय होआ होनोब्ला आंहा ओरैनो फैफिननांगौ जागोन जाहैबाय ओमफ्राय मा होबावगोन बे खोन्थालाय दे आं मिथिनो लुबैदों दे खोन्थालाय सना पापर गुरनै मोनजागोन मावजि आरो नांबावगौ नामा पापर गुरनैनि अनगायै माबाफोर मा पापर गुरनैल'लै बे मावजि पापर गुरथाम गुरब्रैखौनो होबानो जायोना आंनो गुरथाम गुरब्रैयाबो थोबावनायसो दङ आंनो जि गोथाव जाथारगोन खोमा पापर गुरनैया मोनजाफेराखै आङो दासिमबो दिनैसो मोनजासिगोन आं बेफोरबायदि पापर गुरनैखौ मा पापर गुरनै बेलाय बेबा मावजि गोथावखाहाय मावजि जा गोथावखा पापर गुरनैया खनसे जादावबानो
जाखायोना नोङो बिराद जानो लुगैबाय थागोन नों बेखौ सानफ्रामबो खनसे जादावनांगौल' खनसे जादावबाथाय जानो लुगैबाय थागोन नोङो माबर गुरनैखौ दे फैदोल' नोङो थाब फैदोल' दे आं फैबाय मावजि आयु फाग्ला माला सफैखो नोंलाय थालखौनो मोनलायासै आङो माला सफैखो आंनो मावजि आंनो मेसिनसो होनखाबायना मेसिन बायदि थाबायबोनायखौ नुवाखै आंखौ दसेनोबा मोनो नोंसिनि न'आव 5 मिनिटआवबा लाया होनखाबायना 5 मिनिटआवनो लाया होनखानानै खोन्थाहरखादोंमोन आं मावजि नोंलाय एन्जरखासो नालाय मानसियानो एन्जर बायदि लेव खारबोआखै बे फाग्लाया फाग्लि हायो आंजों फाग्लि हायो मागोरानि नेमा आंना एन्जर आया बिमा मा जाखो बिमा माबाले बुरि फैसा बेखौनो लाबोनो बावबाय फैसाया फार्स्टआ बेखौनो बावबोबाय आङो थैबाय दाना दखानाव माजों मा शपिं खालामनो थांबाव बुरि लायफिनाबा फैसा बेखौ लायफिनांसिगोन जोङो सानैबो नङाबा मा लाबोनो हाबावनांगौ जोंलाय फैसायानो गैयाब्ला फैसा लायफिननोसै थौ जायालै नोंजोंबो फाग्ला बोराय बावनायल' खालि बावनायल' बावसिया साला एथ' गोजान फैखानाय थांसिनबावनांगौ आरो थौ होमबालाय ओइ जारौ तोरा गेटखौनो होहरलाय माबानो ओरैनोबा फैसा बेगखौ बावलांदों जोंहा फाकेवार गथ' सोरखौ लाबोनानै दोनफैखो नोंलाय न'आवलाय सोर मा लुखौ सुखौ लायबाय थादों Oh my god मामि बाबामोना फैबाय मावजि मामि बाबामोना फैबाय एन्जर मा होनगोन नोङो फाग्लि माथो नोंसिनि मोनामथाया दा बेलासियावसो फैयो होनदोंमोनलाय एवले मावजि दा बेलासियावसो फैयो होनदोंमोन शपिं खालामनो थांदोंमोन दखानाव मानो फैखोथाय दानो आं मिथिया मा जाबावनांगौ आयु थैबाय गैला आं दिनै थैखाबाय आयदा जोंखौ सानैखौ नुफैब्ला मा जाबावनांगौ दे आंनियानो जाखादों गैखाला आंथ' लासैसो जागासिगोन हाखराव गाब्र'खाबाय आं नोंजों फाग्लि आंखौ लेंहरलाबायो नालाय फाग्लियाबो फैया होननानै बिहाम बिफाखौ थाब फैया होननानै लासैसो आरो गैला लासै जागासिगोन आं न'आवबो मा सेहेरा देखायहैबावनांसिगौ आयु न'आव मा सेहेरा देखायहैबावनांगौ जाखो आंलाय लासिं आथिं आखायाबो बायजोबसिगोन आंहा दिनै थैखाबायसो आं बुथार जाखासिगोन दिनै गखाला आङो बुथार जाखासिगोन मा नोंल' बुथार जानो आंहाथ' न'आव थानो मोनगोन ना मोनाथाय न'आव थानो मोनबावनायसो नंला आङो फाग्ला मा जाबावनांगौ गाबनानै जेबो जाला फाग्लि थां दरा खेवहैदो दा माबा मोनसे आइडिया गोसोखांसै दे थां दल' नोङो दरा खेवहैदो गाख्रे खेवबाय लावथि बारखोजोबगोन नोंसोरो साफा मानजा मोनजोबगोन र' गाख्रे खेवबाय दरखौल' खेवफैगोन ना दाबो खेवफैबावा नामा बे गथ'आलाय बेलाय सोर सेंग्रा जाखो सोरनावनो बै हौवाखौ लाबोनानै फैदों नोंलाय न' सिङावलाय खनसेयानो ओंखारलायबावदोंसो नोङो फाग्लि गथ' माबालाय बे आंनि मोजां मोननाय जायो बे नङाब्ला आं थैगोन बे बुहुम बिखायाव आं थानो हानाय नङा आंनि मोजां मोननायसो बे आंनि बिखासो बे नङाब्ला आं बुहुमाव थानो हानाय नङा बेखौ अननानै जेबो दा खालाम फाग्लि गथ' नोंनि मोजां मोननायसो आरो बियो नोंनि मोजां मोननायसो साथिना नोंखौ न' सिङाव लाबोनानै दोनफैनो लासिं खालामबाय नों आंखौ लासिं खालामबाय नों जोंना बिहाम बिफा सानैखौबो लासिं ओइ गथ' नोंनि आथिं आखाइखौनो दिनै बुफायनानै हराबा मानसि नंखाया आङो नोंनि आथिं आखाइखौथ' सिफायना हरखाजोबसिगोन आङो ओइ गथ' आंनि फिसाजोजों खेलायदों नोङो आंनि फिसाजों खेलायदों मावजि मा जाबावनांगौ आं मा खालामबावनांगौ एन्जर थैनायनि एक्टिं खालामब्ला नोंखौ बुनो नागिरबाथाय थैनायनि बिहु साफादे मावजि हे मा जाखोलै आया हरासो बुफ्लांबायबाय नामा आंलाय आयै थैखोना माखोलै